Good morning लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायनानै लाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ दिनैहाय आङो नोंथांमोननोहाय मोनसे गुसुं क्लिप्स आपडेट होनो नागिरदों ओमफ्राय गोबाङानो मिथिखायो दायोथ' माने जांख्रिथायनि थैसामा सेकेन्ड पार्टआ शुटिं सोलिगासिनो ना लोगोफोर खना गफाफोराव गामि उत्तर ओनसोलफोरावबो थांनानै गोबां शुटिं खालामगासिनो दं गोबाङानो भिडिअ होनाय नुयो आंबो दिनै गुसुं क्लिप दङ आंनावबो थ' आं बेखौ नोंथांमोननोहाय शेयार खालामनो नागिरदों बे मुभियावहाय दानि बे पार्ट 2 आवहाय जोंनि रिलेटिभ्सफोर गोबां दङ मानोना जोंनि बंसफोराबो गोबां एनडिपिआव दङमोन गोबाङानो मिथिखायो जोंनि लकेलनि मानसिफ्राथ' बुजिखायो आरो मिथिखायो थ' बेनो जाहैबाय दायो नोंथांमोना नायदो बे जाय दायो बेहाय एक्टिं खालामदों बेयो जोंनि आमाइ जायो दे थ' अब्ला बे आमाइखौ गोबाङानो सिनायो दे नायदो अब्ला आं बारा फेकेर बखिबाय थाला नोंथांमोननोहाय गुसुं क्लिप्स दङ आंनाव आं बेखौ नोंथांमोननो शेयार खालामसै थ' होमब्ला भिडिअ पोजिसनखौ खोन्था दे पोजिसना दे बे माने मेंगानायनि आरोखि